खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनैनि मोननैसो हेडलाइन आपडेटफोरा जाबाय 19थि एशियान गेम 2023 आव भारतनि मेडेल देरहानायनि आपडेट। दासिमाव भारत हादरा गासै 107 मेडेल देरहाना ब्रैथि जायगायाव दं। बेनिनो सनानि मेडेला जाबाय 28 था, सिलभार मेडेला जाबाय 38 था आरो ब्रन्ज मेडेला जाबाय 41 था। सिक्किमनि हरखाब दैबानाजों बुखारलांजाना गोमानानै थानाय सा 22 आर्मि जवानफोरनि मादाव सा 8 सान्थ्रि हान्जाफोरनि गोथै देहाखौ मैया सनिबार बेलासियाव बोखांनो हाबाय होननानै रैखाथि बिफाननि मन्थ्रि राजनाथ सिंहआ फोरमायदों आरो आद्रा सा 14खौ नागिरगासिनो दं होनना खौरां मोन्नाय जादों। मैया आसामनि सोलोंथाइ बिफाना गासै 318 गोदान साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार राननानै होदों। बेनिनो हायार एजुकेसननि थाखाय 27 था, 50 था लेक्सारारफोरनो आरो एलिमेन्टारि एजुकेसनाव 241 एसिस्टेन्ट टिचारफोर होननानै खौरां मोन्नाय जादों। सानफ्रोमबो अखा हाबाय थानायनि जाउनाव गुवाहाटीनि 4,000 सो सुबुंफोरा दैबानाजों भुगिनांनानै दं। खौरां मोन्नाय बादियैब्ला दैबानाजों भुगिनांनानै थानाय सुबुंफोरनि मददनि थाखाय चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव गोबां मानसिफोरनो अनसुंथाइ होदों। अमृत कालहा साहाखौ कनकलता बरुवा इउनिभार्सिटि लुनायनि थाखाय बाहायनाय जागोन। कंग्रेस दोलोआ अमृत कालहाखौ नेवसिनायनि जाउनाव कनकलता बरुवाखौ अपमान खालामनाय जाबाय होननानै मानगोनां गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव बुंथिदों। बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा बारग' इन्डिया बिथांमोननि थाखाय आसाम पुलिसनि साख्रिनि थिसनथाइ होनायाव 2% रिजार्भ पस्ट होनाय जाबाय होननानै फोसावनानै होनाय जाबाय। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ हिर' जानायनि उल्थायै जिर' जाहैगोन आरो मुसलपुर बियाबाव बिपिएफ दोलोआ 16,000थाल' भट मोनगोन होननानै इएम राकेश ब्रह्म बुंनायखौ खौरां बिजोङाव नुनो मोनगासिनो दं। नाथाय सोर हिर' जागोन आरो सोर जिर' जागोन बेखौ रायजोफोरासो समजों लोगोसे